थाखायनो प्रभुआ बे संसाराव फैदों जाहाथे बिनि आघातावहाय जों जेन गोख्रों जायो, बिनि दुखुथियाव जों जेन धोनि जानो हायो, बिनि नासय जानायाव जों जेन परित्रान लाभ खालामनो हायो। जों प्रार्थना खालामनि, अननानै बयबो प्रार्थनायावहाय गोसोखांफादो दे। हालेलुया। इसोर जिबु आफा, जों बे समावहाय नोंनि खाथियाव फैबावदों प्रभु आफा, नों अननायनि आफा इसोर, अननायजों प्रभु नोङो बुंफबनाय इसोर प्रभु, नोङो साफ्रोमखौबो दिनैहाय आफा नों अननानै गावनि बिसाला जिसु ख्रिस्टखौ नोङो दान होबाय जाहाथे जों जेन नस्थ जाया, नाथाय जों जेन अनन्त जीवनखौ जेन लाभ खालामनो हायो। प्रभु बेनि थाखाय नोंखौ धन्यबाद होदों। नोंनि दाम गोसा थै क्रुसाव नों बोहैबाय, बिनि थाखाय प्रभु नोंखौ धन्यबाद होदों। नोंनि गासै जोंनि गासै दुख खस्थखौ प्रभु नोङो क्रुसावहाय बानबाय, बिनि थाखाय प्रभु नोंखौ जों धन्यबाद होदों। जोंनि आघात, जोंनि बेमारफोरखौ प्रभु नोङो दिनै क्रुसाव नों बानबाय, बेनि थाखाय प्रभु नोंखौ धन्यबाद होदों। नोंनि साबुतनि मानजा प्रभु जोंनि थाखाय गिदिर मुलि जाबाय, जोङो सोखाजाबाय आफा नोंनि साबुतनि मानजाव, बेनि थाखाय प्रभु नोंखौ जों धन्यबाद होदों। इसोर जिबुआ नोंनि नामा गौरब जाथों प्रभु, नोंनि नामा अरायबो बाख्नाय जाथों। औ जोंनि गोसो मोदोम जिउ अरायबो नोंखौ इसोर होननानै गनायथों प्रभु। मोनफ्रोमबो सालाया नोंखौ इसोर होननानै प्रभु होननानै स्वीकार खालामथों। मोनफ्रोमबो हान्थुआ नोंनि सिङाव खरायनानै ओ प्रभु गोथां इसोरनि बिसा होननानै स्वीकार खालामथों। प्रभु जिसु, जों बे समावहाय आफा जों प्रार्थना खालामदों बिसोरखि लक्ष्मी बसुमतारीनि थाखाय, जि बेक्तिया दिनै खर' सानानै प्रभु आइखां बायखां जानानै दङ। दिनै डक्टरनाव बियो थांदों प्रभु जिसु, ओ प्रभु नों बेखौ गावनो मिथिगौ, बेनि खर'आव मा जादों प्रभु जों मिथिया। आफा नों जोंनि गोसो सिंनि बाथ्राखौबो नों मिथिगौ। जोंनि खर'आव खानाय दं, दोंसे दं प्रभु नों गासैखौबो नों हिसाब लाग्रा इसोर। जोंहा मा दुखु दं प्रभु नों बेखौ हिसाब लायो। जोंनि उन्दुनायाव प्रभु नों हिसाब लायो, जोंनि थाबायनायाव प्रभु नों हिसाब लायो, जोंनि मावनाय दांनायावहाय जोंनि उन्दुनायाव जिरायनायाव प्रभु नों हिसाब लायो। धन्य प्रभु आफा, जों फोथायदों नोङो दिनै बे लक्ष्मीखौबो नों हिसाब लादों प्रभु। बेबो नोंनि साननायाव दं, नोंनि आखायाव दं प्रभु, नोंनिनो सृष्टि बिसाजों प्रभु। आफा बे बेक्तिखौ दिनै नोंनि आखायाव गथायदों प्रभु जिसु। नोङो बेनो गोग्गो देहा होदो, गोग्गो खर' होदो प्रभु। बे सानाय खर'खौ प्रभु नों सुस्थ' खालामनानै मोजां खर' प्रभु नों बेनो होदो प्रभु। नोंनियावनो जों एकमात्र बरसा लाखिदों, नोंनो गोथांनि इसोर, गासैबो थांनानै थानायनि बरसा प्रभु नोंनो। जोंनि एकमात्र जोंनि उद्देश्यखौ जाफुंनायनि एकमात्र प्रभु नोंनो। बेनिखायनो आफा नोङो अननानै खोनासंदो जोंनि बिनायखौ, आरो नोङो नाजावदो, आरो नोङो सुस्थ' खालामदो। धन्य प्रभु जिसु, नोंनि नामा बाख्नाय जाथोंसै। बे प्रार्थना बासायगिरि जिसुनि नामै बिबाय, आमेन। हामबायसै। जोङो बाइबेल पार्ट नायबावनि, दहायनिखौ आं फरायबावनो गोसो जाबावदों, खारन जोंनि टिमा बेनो मोनसे जिनिसखौ आं हास्थायदोंमोन। जों जेब्ला इसोरखौ खुलुमनो फैयो, जों बयबो इसोरखौहाय खुगाजों जोङो बाख्नायनांगौ, रोजाबनांगौ दे। अबयसे बेबायदि रोजाबनोबो जों सानखायाखै। जाय हक, माने बेवहाय बाख्नायनो फैनाया बयनिबो मोनसे रेसपन्सिबिलिटि। बेखौ गोसोआव लाखि। बेनिखायनो आङो खावलायदों जे जेब्लानाखि जों रोजाबफैयो, लिड खालामफैयो, अननानै नेक्स्ट टाइम बयबो हानाय मेथाइखौ खन। बे स्पेसियेल नाम्बाराथ' दंसै, बे आलादा खोथा। खिन्थु जेब्लानाखि जों वर्शिपआवहाय फैयो, बे वर्शिपआ सानै साथामनिल' वर्शिप नङा दे ख्रिस्टियाननि लोगोफोर अनलायनानै। बे वर्शिपआ प्रतिजन व्यक्तिनि वर्शिप, इसोरखौ खुलुमनाय। प्रतिजन व्यक्तिया इसोरनि प्रत्येकटा सालाया प्रभुखौ स्वीकार खालामनांगौ। प्रतिटा हान्थुआ प्रभुनि सिगाङावहाय गंग्लायनांगौ। वर्शिपआ बेनो। दा बेनिखायनो जेब्ला जों इसोरखौ वर्शिप खालामनो फैनायसै, सोरबा लिड खालामनायसै, अननानै बयबो हानाय मेथाइखौ रोजाब। जोंहा गोबां बिउटिफुल मेथाइफोर दङ।
जोंनि गितनावहाय बेफोरखौ जों रोजाबनो जों सोलोंनांगौ आं मालाबा बुङो सेंग्राफोरखौ नोंसोर बेफोरखौबो हो जाहाथे बयबो मोनसे बे रोजाबनायजों मोनसे गोसोआबो मानो होनो माने दुंलोब होननाय जिनिसा सफैयोना गरम जायो मोनसे इसोरखौ खुलुमनाय मोनसे धावथिया फैयो गोसो जानाया फैयो नैबे बिराद इम्परटेन्ट जिनिस दै बेखौ अननानै गोसोआव लाखि आङो मोनसे बाइबेल पार्ट फरायबावनो नागिरदों दिनैहाय जायखौनाखि जोङो मैयानिफ्राय फरायबोदों बे एखे जिनिसखौनो आं फरायबावनो नागिरदों अननानै बेखौ बर'नि फरायनो हाबावदो जोंनि जि गाहाय टीम एक नम्बरनि जि टीम बे टीमा गांसेनि बिथोराव 4 खोथा 7 फट आरो 8 फट नाखौ बेखौ आरोबाव जों फरायबावनि दे दहाय जायफ्रानाखि गैयामोन बिथांमोना जों आरोबाव खोनासङो ओरैहाय हौवाफोरनिजों एसे खम नुबाय मानसिफ्राखौ अबयसे ओरैहाय दङ गोबाङैनो हिन्जावफ्रा बांसिन थोम थोमनो जिरायदों मालाबा बिदिखा बुङो हिन्जावफ्रासो सोरगोआव थांग्रोनायसै नामा आंनिबो न'खर गिर्जा मालाबा जायो 2 3ल' जायो जोङो आं सोलाबला थायो सोलाबला दंबायबा थाङाथ' आं थानो मोना 2 3ल' जायो हिन्जावफ्रानो पलिटिक सिल्टिक जायो सिथ्लाया बेनिखायनो खायदा होआ हिन्जावफ्रानो थांग्रोनायसै हौवाफ्रा गाबनांनायसै सासेखौ लांबाय सासेया गालांजाबाय नैबेबायदि जानायसै जाय हयथ' हौवाफ्रा बेस्ट'थायाव सफैयासै नामा जाय हक आं धन्यबाद होदों दिनै आइ मावसाफोर गोबाङै दङ इसोरा बाख्नाय जाथोंसै बेनि थाखाय आरो नेक्स्ट टाइम हौवाफ्राबो जेन बांसिन जोङो बे इसोरखौ खुलुमनायावहाय जेन बाहागो लायो अननानै फरायदो दे 7 8खौ फरायबावदो दे आङो फरायगोन जिसुनि गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय बेनिखायनो नोंसोरो थर लानानै सिरि मोननानै थादो नोंसोरो आरज खालामनो हानाय बादि गासैनिख्रुइ बांसिन नोंसोरो गावजों गाव अनखथार जाज्लाय मानोना अननाया गोबां पापफोरखौ नागार जाहोयो थेंक इउ धन्यबाद फरायनायनि थाखाय दहाय फुङावबो जों नायदोंमोन आं मैयानिफ्राय बुंबोदों दा गासैनिबो जोबनायनि बोथोरा खाथि जाबाय दा आं बेफोरखौ बुंनो थांबावले दा नैबेखौनो आं बुंनो हास्थायदों दहायनिखौ एसे बुंबावनो हास्थायदों आङो जे जेब्लानाखि माबा मोनसे इभेन्टसा फैनायसै माबा मोनसे प्रग्रामा खाथियाव सफैबाय अब्ला जोंनि गोसोआ बिराद हाखा दौरा जायोना बिराद हामलायो माब्ला सफैगोन बे दिनालाय माब्रै जोङो जाफुंहोबावनो हानाय बे समाखौलाय प्रभुनि गौरबनि थाखाय प्रग्रामनि गौरबनि थाखाय माब्ला जोङो बे समावहाय सफैनो हागोन नैबे मोनसे हाखा दावरा माने इच्छा जानाय डिजायार सिरियासनेस होननाय जिनिसा सफैयो ना आरो बे सिरियासनेसखौ लानानैनो खामानिखौ मावलांनो हास्थायो दा नैबेनो जे जेब्लानाखि प्रभुनि फैनायनि दिना खाथि जाबाय जेब्ला जों दिनैहाय मिथिबाय जों बयबो दिनैहाय बाइबेला जोंनो बुङो गोबां मानसिफ्रा दिनै खोन्थायो जोङो खोनाबाय थायो जे प्रभुनि फैनाय दिना खाथि जाबोगासिनो गोबां बैगियानिकफ्राबो दिनैहाय बुंदों जे पृथिबिया सानसे जोबनानै थांगोन आरो आं मैया बुंदों जे परित्राणनि जारिमिना द स्टार्ट हियार एन्ड हियार परित्राणनि जारिमिना नैबेयाव आरम्भ जादों आरो नैबे बेयाव जोबफैगोन दानि इसोरा बेवहाय सृष्टि खालामदों बे सृष्टि खालामनाया जोङो बेयाव जोबफैगोन परित्राणनि जारिमिना जेब्लाबो स्ट्रेट लाइन थाङो मोनसे गल आखारनि नङा हिन्दु फिलसफियाव जेरैबायदि बिश्वास खालामो मानसिफ्रा बे नङा दिनै मानसि जोनोम जाबाय गाबोन सैमा जोनोम जागोन गाबोन सैमा जोनोम जागोन अखानायै बियो नेक्स्ट टाइम बियो मोसौ जोनोम जागोन लाख लाख बोसोर बियो थांबाय थागोन बिनिफ्राय बियो खुनु दिन उद्धार मोना माब्ला मोनगोन बिसोरो बुंनो हाया माब्ला आं बिनिफ्राय मुक्त मोनगोन आरो मुक्त मोननानै आङो इसोरजों बे ब्रह्मनि खाथियाव आं सहैगोन रावबो बुंनो हाया नो एन्ड जोबनाय गैया बिसोरनो बिश्वासा खिन्थु जोंनि बिश्वासा दिनै बेयाव स्टार्ट जादों गाबोन बेयाव जोबहैगोन स्ट्रेट लाइन
साइकेल अर्डार नङा स्ट्रेट लाइनसो बेनिखायनो जि बाइबेला बुंदों गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय आरो नैबे जोबनाय गासैनिबो जोबनाय सानखौ नोजोर होनानै संसारनि पृथिबीनि जोबनाय सानखौ नोजोर होनानै जिसु ख्रिस्टनि फैफिननाय दिनखौ समखौ नोजोर होनानै आं दहाय फुंनि बाबनाव बुंदोंमोन जे जोंनि जि सिन्ताधारा बे सिन्ताधाराखौ जोङो चेन्ज खालामनांगौ नाम्बार वानआ बुंनाय जाबाय चेन्ज योर माइन्ड नोंनि माइन्डखौ नों चेन्ज खालाम नोंनि जि पार्सपेक्टिभ नोंनि जि नोजोर बे नोजोरखौ नोङो चेन्ज खालामनांगौ मा नोजोर जोङो इसोरनि नोजोरजों जों नायनो नाजानांगौ बाइबेला बुंदों गासैनिबो जोबनायनि बोथोरा खाथि जाबाय बे बाइबेलनि खोथा बे नोजोरजोंहाय दिनैहाय जोङो नायनो रोंदोंना रोङाखै जिसुआ सानसे फैफिनगोन माब्ला फैगोन जों मिथिया बाइबेला जोंनो खोन्थायो बे नोजोरजों जों नायनो रोंदोंना रोङाखै दिनैलाय बाइबेला बुंदों दिनैहाय बे संसार गासैबो दुष्टताजों परिपुर्ण जाबाय बे नोजोरजों जोङो नायदोंना नायाखै जोंलाय दिनैलाय बाइबेला बुंदों बे संसार गासैबो पापजोंनो परिपुर्ण जाबाय नांलायनाय खमलायनाय कारापसन गासैबो रोखोमनि दिनै जागासिनो दङ बे नोजोरजों जों बे संसारखौ नायदोंना नायाखै बे खुब दरखार जिनिस बेनिखायनो जोंनि जि पार्सपेक्टिभ जोंनि जि नोजोर जोंनि जि सिन्ताधारा जोंनि जि माइन्ड बे माइन्डखौ नोङो चेन्ज खालामनांगौ आरो जेब्ला चेन्ज खालामबाय नोङो बे नोजोरजों नों नायबाय अब्लासो नों इसोरनि खाथियाव नों फैनो हाबाय अब्लासो नों साननायसो इसोरा आंनि थाखाय गोनां आरो माथो बेबादि बाइबेला दिनैहाय बुंदों अब्लाथ' आं इसोरनि खाथियाव फैनांनायसै इसोरनाव फैब्लासो आं दिनैहाय रैखा मोननायसै आं बासायजानायखौ मोननायसै दिनैहाय जेब्लासिम गावनि नोंनि पार्सपेक्टिभ नोंनि माइन्डखौ नों सोलाया अब्लासिम नोङो इसोरनि खाथियाव फैनो नों कठिन मोनगोन आरो नों फैनाय नङा नैबे खोब गोनां बिसय बेनिखायनो पितरा बुंदों बे सबार बे साउन्ड माइन्ड बर'आवहाय बुंदों नोंनि गोसोखौ नों हमथानांगौ नों गोसोखौ जेब्ला नों हमथानो रोंबाय अब्ला नोङो इसोरनि खाथियाव नों फैनो रोंबाय इसोरा नोंनि थाखाय गोनांथि नों बेखौ अनुभव खालामनो हानायसै आं दहायनि फुंनि बाबनावहाय बे खोथाखौ आं बुंदोंमोन 2 नम्बरावहाय बुंदोंमोन जाहैबाय बे सबार सिरियासनेस जानाय आरोखि सिरियास जानाय सिरियासआ मा जोङो बावथारले समानै सबानि समा बेनिखायनो साजिथारनांसिगौ फैसाबो गथायनांसिगौ सभा जाहैनांगौ गाननाय जोमनाय सुस्रांनांसिगौ रेडि थानांसिगौ गोदान गाव हयथ' गस्ला बायनांसिगौ जुथा बायनांसिगौ रेडिनेस सिरियासनेस मानि सिरियास सभानि थाखाय नों सिरियास मानि सिरियास प्रग्रामावहाय आं थांथारनांगौ बिनि थाखाय नों सिरियास आं बाहागो लाहैथारनांगौ रोजाबहैथारनांगौ दामहैनांगौ देनांगौ आङो इसोरनि बाइकखौ आं खोनासंहैथारनांगौ सिरियासनेस अफ माइन्ड नैबे जेब्लानाखि सिरियासनेसआ थाबाय अब्लासो मा होनो पितरा बुंदों नोङो प्रार्थना खालामनो हागोन प्रार्थना खालामनायनि सेन्सआ नोंनियावहाय फैगोन अब्लासो होननानै बुंदों दै आथा सारा नोङो हानाय माइन्डखौ चेन्ज 1 नम्बराव 2 नम्बरावहाय नोङो सिरियासनेस जानांगौ अब्लासो नों बिनायावहाय नोङो ध्यान जनो हागोन आरो बे चेन्ज जानाय लोगो लोगो नोंनि फकासाबो चेन्ज जाबाय नोंनि नोजोराबो नोङो चेन्ज जाबाय महाय नोजोर होदों बिनायाव नोजोर होदों महाय नोजोर होदों आत्मिक खोथाव नोजोर होदों बे दरखार दा नैबे जिसु फैनाय गासैबो बेसाद गासैबो संसारनि दंनाय मानिया धंस जानायनि जोबनायनि बोथोरा खाथि जानायखाय जोङो नैबे सिरियासनेस बे गोसो सोलायनायखौहाय
जोङो लानो नांगौ दै ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर आरो आङो दहाय बुंजोबनो हायाखिसै दा आङो बे आरोबाव मोननै माबा दंबावो मा होनो पइन्ट दंबावो बे जाहैबाय प्रेयार दानिबो प्रेयाराव फैनोसै दा नोङो गोसोखौ हमथा जाहाथे नोङो इसोरनावहाय मा आर'ज खालामनो हानाय बादि थारमाने नोङो प्रिपेयार खालामखाबाय नोंनि गोसोखौहाय परिबर्तनाव नों लाबोखाबाय नोंनि गोसोखौ नोङो चेन्जआव लाबोखाबाय दानो नोङो बिनो हानायसै इसोरनि खाथियाव नोङो धैर्य जनो हानायसै इसोराव नों प्रार्थना खालामनो हानायसै प्रार्थना होननाय जिनिसा बिराद मा होनो खुब दरखार जोंनि जिबनावहाय आरो बे प्रार्थना जिबनावखौ जों जेब्लाबो प्रिजार्भ खालामनो जों नाजानांगौ जोंनि बर'फ्रा बिराद प्रार्थना खालामनो बायो गोबां ख्रिस्टियानफोर दं जेब्लानाखि प्रार्थना खालामनो रोङा आलसिया प्रार्थना खालामनो जै खामानि दामानि मावखांबाय बिसिनाव गोलैबाथाय दुमब्ला जे गैले प्रार्थना खालामनांगौ मानांगौ गैले बायो सप्ताहसेयाव खेबसे गेजेराव थांबाय बेवहाय हयथ' प्रार्थना खालामबाय बा सोरनिबा प्रार्थना बिनायखौ खोनासंबाय बेनोसै गैले अनेक बायो जों प्रार्थना खालामनो खिन्थु पेटरा बुंदों जाहाथे नोंसोरो जों प्रार्थना खालामनो हायो प्रार्थना खालामनाया जाबाय जोंनि थाखाय नेनानै थानायनि मोनसे बिसय बियो प्रार्थनाया नेनानै थानायनि मोनसे बिसय दा बेनिखायनो बुंदों माबाया नोंसोरो जाहाथे प्रार्थना खालामनो हायो प्रार्थनाया मोनसे ओरैबायदि जिनिस बिसय बियो इसोरजों मोनसे जगाजग लाग्रा मोनसे मेडिया दे जों इसोरखौ नुवाखै इसोरा माबायदि जों सिनाया खिन्थु जिसुआ मोनसे खोथा बुंदों आंखौ नुबायब्ला नोंसोर आफाखौबो नुबाय नोंसोरो आंखौ फोथाय आफाखौबो फोथाय बा आफाखौ फोथाय आंखौबो फोथाय नोंसोर आंनियाव था आंबो आफानियाव दङ नोंसोरबो आंजों लोगोसे थाफा दा इसोरखौ जों रावबो नुवाखै खिन्थु जिसुखौ जों नुबाय जिसुखौ नुबाय माने जों इसोरखौ नुबाय बेल' जोंनि थाखाय जथेस्थ' नङा इसोरखौ सिनायबाय जोङो आफा इसोरखौबो आफा इसोराबो बिदिनो जिसु बायदि बे जोंनि थाखाय जथेस्थ' नङा आंबो ख्रिस्टियान न'खराव जोनोम जाबाय बे आंनि थाखाय जथेस्थ' नङा आङो गिर्जायाव हाबो आङो जथेस्थ' बे आंनि थाखाय जथेस्थ' नङा आङो प्रतिथा देवबाराव थांनानै फालकनि पास्टरनि लेक्सारखौ खोनासङो बे आंनि जथेस्थ' नङा आंनि थाखाय जथेस्थ' नङा माब्ला जथेस्थ' जानो हागोन जेब्ला नोङो गावनो पार्सनेलि नोङो इसोरजों नों जगाजग लानो हागोन सोमोन्दो लाखिनो हागोन नोङो आरो बे सोमोन्दो लाखिनायनि एकमात्र उपाया प्रार्थना जाबाय इसोरजों रायलायनायनि मोनसे बिसय बियो जोङो खोथाजों जों रायलायो बिफाजों जों रायलायो बिमाजों जों रायलायो फंबायजों जों रायलायो लोगोजों जों रायलायो जोंनि गोसोनि खोथाखौ बेनो खोन्थायो बेबो गोसोनि खोथाखौ आंनो खोन्थायो बयबो गावजों गावजों खोन्थालायो बिहि बिसाय बेबायदिनो रायलायो जोङो खोथा बुंलायो एक्सप्रेस खालामलायो दुखु दुखु गासैबो मा मावनांगौ मा मावनांगौ गासैबो बिसयखौ जों खुला भाबै जों रायलायो जगाजग नोंनि गोसोनि खोथाखौ आं बुजिबाय आंनि गोसोनि खोथाखौ नों बुजिबाय गोसोआव आंहा मा दं बेखौ नों हमनो हाबाय नोंहा मा दं आं बेखौ हमनो हाबाय माजोंहाय एक्सप्रेसननि गेजेरजोंहाय खोथानि गेजेरजोंहाय बायख'नि गेजेरजोंहाय दा नैबे खोथा रायलायनाय माने नोङो सासे मानसिजों नों जगाजग लानाय सोमोन्दो लाखिनाय सोरनोबा नों खोन्थानाय माने नोंनि गोसोनि खोथाखौ बेनोबो नोङो शेयार खालामहोदों नै प्रार्थनाया बेनो
जोंनि गोसोनि प्रब्लेमखौहाय, जोंनि जिबननि समस्याफोरखौहाय, जोंनि थाखोमानाय बिसयफोरखौहाय, जायखौ आङो दिनै गुबुननो खोन्थानो हायाखै, नोंबो खोन्थानो हायाखै दिनैहाय, बेफोर खोथाखौ दिनै इसोरनो आं पार्सनेल लाइफआवहाय, बेक्तिगत जिबनावहाय आङो सिरियै दिनै इसोरनो आं खोन्थादों। आरो बेनो जगाजग। आरो इसोरा बेखौ जेब्लाबो हास्थायो। जुदि बे जगाजगा गैयाब्ला अब्ला बुंनो हाया नों इसोरजों, नों इसोरखौ फोथायो। बुंनो हाया नोङो इसोरजों लोगोसे दङ, खारन नोङो खुनु दिन इसोरजों रायज्लायफेराखै, इसोरनो नोङो खुनु दिन खोन्थाफेराखै। माबोरै नोङो इसोरखौ मिथिनो हागौ? आरो इसोरा नोंखौ माबोरै दिनै मिथिनो हायो? No. जेब्ला रिलेशनशिपआ बिच्छिन्न जायो अब्ला थांलाय फैलाय गैया जायो, नंगौ नङा? थांलाय फैलाय गैया। जेब्ला जिसु ख्रिस्टआ फैदों बे समावहाय मानो फैखो बेलाय? बे जि गेप दं जोंनि गेजेरावहाय, इसोर आरो बिफानि गेजेरावहाय, इसोर आरो जोंनि गेजेरावहाय मोनसे गिदिर गेप दङ। ओरैबो थांनो हाया, जों थांनानै इसोरखौ लोगो हमहैनो हाया। प्रभुआ बेयाव फैनानै दिनै गेप माखौ बियो फिलाप खालामफैदों। आरो जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंहाय जोङो इसोरनि खाथियाव जों फैयो। प्रार्थनाया बेनो इसोरजों मोनसे सोमोन्दो लाखिनायनि मोनसे बिसय। बे जोबनाय बोथोरखौ नोजोर होनानै जोङो दिनै प्रार्थनायावबो जों सिरियास जानो जों नाजानांगौ। ख्रिस्टनि अनलायनायफोर सिरियास जों नाजानाय। दिनैहाय अनेक समावहाय जों उन्दुलांनाय, प्रार्थना खालामा माने जों उन्दुलांनाय जिउआवहाय जों सिरि मोनाखै, उन्दुलांदों जोङो। संसारा दिनै मा जानानै दङ बेखौ जोङो आन्दाजै नुवाखै। जों मेगन थिखांनानै खर' थिखांनानै जों नाहरनो मोनाखै, जोंहा नायहरफ्राङाखै। मा जादों आंनि खाथियाव दिनैहाय, आंनि साखाथि फाखाथि मा जादों, मा घटना जादों, आं बेखौ नोजोर होआखै दिनै। सोरनि फिसा गोमालांदों, सोरनि फिसा फाहामाव गोलैदों, सोरनि फिसा माबायदि समस्यायाव दङ, सोरनि न'खरा माबायदि अबस्थायाव दङ, सोर माबायदि तारना मोनदों, सोर माबायदि आंखालाव गोग्लैदों, सोर माबायदि बेमाराव जानानै दङ, बेसेबां सोर माबायदि रोखोमनि एखेबारे जिउआवहाय गोजोननाय गैयि जानानै दं, आत्मायाव गोजोननाय गैयि जानानै दं, बेफोरखौ जोङो दिखांनानै खर'आव दिखांनानै जों नोजोर हरनांगौ। आरो बिसोरनि थाखाय जों दिनै प्रार्थना खालामाखै। ख्रिस्टनि अनलायनायफोर, जोंनि ख्रिस्टियान जिबना गावनि थाखायल' थांनानै थानायनि नङा। जोंनि ख्रिस्टियान जिबना आंनि न'खरावल' मोजाङै थाथों, आंनि न'खरावल', आंनि जिबनावल' बिउटिफुल जाथों। जोंनि ख्रिस्टियान जिबना गावनि थाखायल' नङा, जोंनि ख्रिस्टियान जिबना गुबुननि थाखायबो इसोरा जोंखौ सृष्टि खालामदों, दादों। गुबुननि थाखायबो इसोरा जोंखौ दिनै आह्वान खालामदों। आरो इसोरनि इच्छा बेनो